हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि बड' ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं स' दायो नोंथांमोननि सेराव आं भिडिअ लाबोलायबाय दिनै जोंहा माइ रोगानायदों स' भिडिअखौ नायलांदो आं नोंथांमोननो आं देखायलांगोन माबायदि स' माइ रोगानायदो आरोना दिनै स' भिडिअखौ जास्ट नायलांदो लोगोसे नैयाव थुना होबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेलखौ दाबायबानो जाबाय स' चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसे बेल आइकनखौ दाबायलां आरो बेनि गेजेरजों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय माबायदि जादों भिडिअखौ होमबासो मिथिगोन नालाय आङो स' नायलांदो भिडिअखौ जास्ट नायलांबाय था रोगादों आरोना जोंहा एसे गोजानाव रोगाखागोन स' भिडिअआ मोजां जायाखैबो जानो हागौ स' भिडिअआ प्रब्लेम जादों होनना निमाहा बिनाय थाबाय गिबियावनो स' भिडिअखौ नायलांबाय था नै बेफोरनो माइआ बिराद बुरजा दंबावो आरोना नै जोंना हाजोआ खाथियावनो बारा गोजान नङा स' जोंहा ओइनै रोगागासिनो नैबे जोंहानि हाउस आरोना स' नायलांबाय था स' नायदो नै जोंहानि दुब्लि बारि माइ बागाना दुब्लि फोथारा स' जोंहा माखासे रोगागासिनो आरोना सरगासिनो माखासे रोगादों साथामसो सानै सरगासिनो जोंहा स' आं गिबियावनो गोरोन्थि जादों निमाहा बिखाबाय भिडिअनि सायाव स' लोगोफोर नैबेनो जोंहा माइ हाखांबाय दाख्लैबावै माखासे बिराद बुरजा जागोन स' बिराद बुरजा दं आरोना स' जोंहा दायो बेखौ सरजोबगोन आरोना माइखौ दिनै जोंहा रोगागोन नालाय बेखौ सरजोबगोन जोंहा नै जोंहा माखासे सरखांबायानो इथिंजाय बिथिं माखासे दङ जोंहा दायो सरगासिनो आरोना नैबेनो माइदांग्रिया सरगासिनो नै नायदो माबायदि जोंहा बे माइखौ माबायदि सरगोन माइखौ सरनानै माबायदि नांदों मोजां नांदों ना मोजां माबायदि सरो माइखौ बुरजा बुरजा दाबनानै सरनांगौ ना सरगासिनो नै सरबाय थागोन बिदिनो बिराद बुरजा दङ बेखौ रोगाजोबगोन आरो बेखौ सरजोबगोन जोंहा नैथिं दङ बिराद बुरजा दङ दंबावो आरोना रोगाबाय थागोन बेयावनो रोगागासिनो थ' गासिनो नायदो बेनो जोंहा माइआ बुंबाय नै फैयै फैयै माइआ बुरजा जाफैबाय आरो इथिंबो दङ न'आवबो नै स' बेयाव माखासे दोनबाय माखासे लोगोफोर नै जोंहा सरखांबायानो गैलानो सरजोब्बाय रोगाजोब्बाय बे गैला स' दायो एसेल'सै नै रोगाजोब्बाय थ' लोगोफोर जोंहा रोगाजोब्बाय सरखांजोब्बायबो नैबेयावनो दंजोबोमोन माइआ ओमफ्राय रोगाबाय आरो माखासे खावसे रोगाजोब्बाय स' बिथिं दंबावो ओरैजाय दा रोगागोना बै नैयाव दङ माखासे सरनांगौ दं आरोना खिन्थु बिराद बुरजायानो दङ स' नै रोगाबाय जोंहा रोगागासिनो जोंहा बाबानि बिसिगि बेयो आं बाबा जायो नै दा रोगाबाय स' बेखिनियानोमोन आरो भिडिअआ आरो नुबावगोन उनावहाय बेबायदिनो आं नोंथांमोननि सेराव देखायबाय थागोन गोजोन्थों हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि बड' ब्लग चेनेलाव फिन खेबसेयाव बरायबावबाय स' आङो आंनि दिनैनि बे भिडिअनि सायाव आं माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिनाय थाबाय बयनिसिमबो स' आं बेफोरबायदिनो जाहाथे भिडिअ बानायलांबाय थानो हायो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै जाहाथे बिदिनो फल' खालामलांबाय थानो हायो स' मा होनबावनो आं दिनैनि बे भिडिअखौ आं मोजां लाजोबनो हायासै जायाखै स' बिदिनो ससेल' आं क्लिप खालामनाय जाबाय स' आं मोजाङै माने फुरा देखायजोबनो हायासै आरोना जाहाथे भिडिअ लाग्राबो गैया नालाय बेनि थाखायनो आं हारसिंनो आं खालामनाय जायो बेनि थाखायनो आं एसे प्रब्लेमाव थानांगौ जायो आरो बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सेराव आंनि भिडिअखौ देखायजोबनो हाया जोंना मोनाबो लाजि नालाय जोंहा भिडिअबो लाजानो जायो बेनि थाखायनो आरो आं ओंखायनो सानसेयावबो बिसोरो माने भिडिअ बानायनाय जायो आरो बिसोर माने लाफाजानो जायो जोंनि बर' मानसिफ्रा गोबाङानो बेफोरबायदिनो माने भिडिअ लाजानो जायो लाजिनाय फैयो आरोना बेफोरबायदिनो माने दावगाया बेफोरबायदिनो स' जोंना बर' हारि एसे जाहाथे गावजों गाव सापर्ट खालामलायो होमबासो जोंनि बर' हारिखौ दावगाखांनायखौथ' मिथिखायो बयबो सापर्ट खालामलायबासो बर' हारियाबो एसे
गोजौ दावगानो हागोन आरो स' बेखिनियानोमोन आरो माथो बुंनो स' आं बेफोरबायदिनो भिडिअ बानायलांबाय थानो नाजागोन स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ फल' खालामलांबाय था बेबायदिनो आं सम मोनबा बिदिनो आं भिडिअ खालामबाय थागोन स' नोंथांमोना स' लोगोफोरनो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे बेफोरबायदिनो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय बा शेयार खालामबानो जाबाय आरो बेखिनियानो आरो बाथ्राया स' गोजोनथों बयबो